आं बेखौबो मोनसे भिडिअ बरायहरना थाबाय ओमफ्राय दिनैनि आंनि भिडिअआ जागोन जोंहा दिनैयो माइरं गोरलै मोदाय होनो नागिरदों ना माइरं गोरलैनि फुजा ओमफ्राय नोंथांमोनजों शेयार खालामलायनोसै आरो आंना दाउग्राया जोंहा ना बुवासै मा आबावगोन मा दोनबावगोन गोदोनि दिन इयावनो गथ' गथाय मोसौ मोसा बोरमा दाउ अमा ani dौरिया नै रायसन खांनानै जनानै थाबाय जा ओमफ्राय दा सायनोसै आरो ना बाबा फैयाखैमोन फैदोंमोन मिथिया बाबो खारदै ओमफ्राय एवजानबाबो खारदैयाव मोजां मोनो बाजार खालामग्राया मा फैसा खिनखो सारिसखौ सेस खालामनांगौ ए फुजानायनि बेदर जालायगोन जानो बेदर जाया ना बावखांनायखै मोनजागोन औ पाक्रसाना बा सारिसखौ खालामना लांबाय आरो आलु ini goथाव जाखागोन नों संनानै दोननानै बहार बागो तो जाले नांबावगौ बिजानोबो बिगा माइरं नानै बिदि बुंनाय जाना गाबान बाय अमाखौ जाफै फुजा जागासिनो ओमफ्राय आं सोर बेसे बुरजा जायो जनानै नायखुमागासिनो खन्थुनि राव नोंसोरनो खन्थुनि जानायखौ आं नायखुमाग्रासो नङा लिरनोसो होनदों मा होनो आं एसे गुदुं गुदुं जानो हाया नालाय गुसु जाथों होननानै जनानै दंथ'यो ओमफ्राय बिसोरो जागदा र' इसोरखौ देखायनो आं न'नि गोजा जा मा होनो गथ'फोरा स्कुलाव थांजोबदों नालाय ओमफ्राय मादैमोनाबो ओंखाम संदों नालाय फैथ'वाखै ओंखाम ओंख्रि संखांनानैसो फैगोन आरो ना ओमफ्राय दा न'नि खिनिखौनो खिथिग्रोनोसै आं न'नि गोजा थांनांगोन नोङा दै खोन्थानो हाया नागायाबा मालाय खोन्थायोना खिथारायसै बोरै लालाय जालायदो बाग'आ लाय गांनै लालाय दिया माताओ नाय बुलाओ नाय खायदै माथो लाखै नालाय खबर जानो जा